हाय गाइस मान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो बरायजोबना लाग्रोजोबबाय एकदमबारे गोसो गोरबोनिफ्राय हुलु हाला बरायजोबना लाग्रोबाय आरो ना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ ब्लग खालामनायखौ जोबजासिम अननानै नायलांबाय थादो नै गाइसमोन लोगोफोरा भिडिअ खालामदों आरोना दिनै आरो बे राखावा खामानिखौ हले जेबो रोङा आं खामानि मावनो रोंगौ नाथाय आं मावासो मादारिल' आं खामानि मावनो रोंगौ मानो रोङा जानो आं मावासो मादारिल' आं नोंखौबो थिनाखै खामानि मावनो आं सासे मानसि लाखिनो खामानि मावग्रा आरो सिथ्ला सिबबाय थानो हानाय नङा आङो मिनिबावसिगोन दे गाइसमोन नै हनै Nah, hang lagi di mini. Kawan mini saya yang sana terus mini pak. Sampai nak main kan? Memang kaya. Mungkin xong phải lấy cái đạn này không nữa nè, không này để. Để đi. Mini ini dia nak sini. Bang mini deh. Nah. Tak kalah gini. Deh. Apa sih? हाय सम्पा आरो हाय राम सामिनिफ्राय गाइसमोन He coming give to me and Oron ask my number and I give. Yang beri bahan macam mana? Ready? Action. He coming kibu to me and Oro asks my number and I give. No, you talk question. No, you talk I see. You mau ini give. To my Oron. Nine son. No, you talk I see. No, you give to my Oron. No, you talk I see. No, you talk I see. You mau ini. You mohini give to my Oron. You mau ini. You mohini give to my Oron. You mau ini give my Oron. Give to na? You mau ini give my. You mohini give to my Oron. Oron is good boy. You bad girl. Very bad girl. गाइसमोन जोंहा से मोजां जाबाय जोंनि शुटिं खालामनायखौ नायगासिनो आरोना दायो हनै मोजां नुदोंना गाइसमोन जोंहानि बिमाखौ जोंहानि बिमाया नै मेक्सि गानदों दख'ना गानाखै दख'ना गाननो हाया नालाय ओंखायनो मेक्सिखौनो गानहोना दोनदों आरोना गाइसमोन ओमफ्राय आं बेखौ नायनानैनो बेसेबा गोबाव शुटिं खालामनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनैसो खालामनो मोनदों आरोना गाइसमोन संना जाहोखांनानै ओमफ्राय बेखौ फज'ना दोनबाय थादों आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनि भिडिअ खालामनायखौ नायगासिनो जोंना बिमाया ओमफ्रायो भिडिअ खालामफिनसै आं थौदो गाइसमोन आं भिडिअ खालामनायखौ नायबाय थादो सना माइनाव नोंसोर ओंखाम जाबायना जायाखै जाबायना जायाखै खोन्थालाय जिरिना जाबाय ओमफ्रायो गितिकालाय जाबाय मा ओंख्रि जाखो खोन्था खोन्थालाय सानैबो दे आलु भाजा ओमफ्रायो नोंनियालाय खुरसि ओमफ्राय नों सोराव जाबोनाय दिनै ओमफ्राय नै हनै सानैबो दान्दुलि सानैया
मेम जाबाय ना दे आंनो जाबाय बुंदो खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन आंनि मुङा सानस्रि दैमारि आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान रादाब लानो फैदों दिनै ना मोना बैथिंसो होनाय मा जाबाय दे एक्सन आं दा दंफैयो तामुलपुर जिल्लानि एक्सन आं दा दंफैयो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मकरदं गामियाव आरो खनसे मा बिलेज नायना सिदानाय लायगोन दे एक्सन आं दा दंफैयो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मकरदं गामियाव दे एक्सन लोगोफोर दिनैनि रादाबा बेनोदि सासे हिनजाव मानसिया हौवा थाखानानैबो गुबुन सासे सेंग्राजों खारखोमालांबाय नहर बुंलाय दे बुं माथो दाबो फैलिया मानसिफ्रालाय आंखौ इन्टारभिउ लानो ओंखारनाया बहा थांखोनो आदा नोंखौ गिबियावनो जोंनि चेनेलाव बरायना लाबोनाय थाबाय गोजोन्थों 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 गाइसमोन सोरबा सिखावफोरा जोंहानि बाजैमोननि बै बाम्बुला मोननि बिबाजैनि जिगाबखौ खावना लांजोब्बायनो आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनि खाथिनि सोरबाफोर मिथियोबा खोन्थादो आरोना जि बुरजाखामोन 4 बिगा 5 बिगासोनि जिगाबानो गैया बाजैया ओमफ्राय बिराद रागा जोंदों आरोना दाख्लैबावै एकदमबारे सिखावा फैनानै गारियावनो थिखोना लांबायनो नै बाजैया रागा जोंगासिनो जिगाबानो गैला एसेबो सोरबाफोर मिथियोबा खोन्थादे गामिनि जोंनि खाथिनि आरोना ओमफ्राय गोजानफोरनियाथ' मिथिनाय नङा मिनियोसो नायलाय जिगाब गोमा जानाय मालिकआबो नायलाय गाइसमोन गाबदो दे मिनिबायसो नायलाय नै लाजियै नै गाबबाय हनै मिनिबायसो थायो गाइसमोन नायलाय ओमफ्राय आंखौ ओमफ्राय खोन्थादों आरोना बाजैया भिडिअ ला होननानै ओमफ्राय दा लाजिनाय नाय मोखांखौनो फाक्केबायसो नायलाय लाजिबावो गाबदों मानसिया ओमफ्राय थेवब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव एकदमबारे मिनिनासो देखायबाय आरोना गाबदोंब्लाबो नों टेनसन दाला दे जोङो जिखुनु जाया चन्द्रमालि बाजैखौ नोंथांनो सिगाङाव जोङो होफैथारगोन नोंथाङा टेनसन दाला जों थांनोसै जोंना गुबुन मोनसे जायगायाव थांनो दं इन्टारभिउ लानो थांनो दङ थाथ'दो दे मेम गोबाव जाथारबाय नै मोनाबाय ओमफ्राय आं दा ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय नै ना फ्राय एवगासिनो आरोना नै आं खारै ओंख्रि संबाय लाइ लाफानि ओमफ्राय ना फ्राय एवदों आरो दायो नै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि शुटिंआ सेकेन्ड डेसआव जोब्बाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरोना गासिखौबो जोबोर गोजोननाय थाबाय आंनिसिम नोंथांमोना भिडिअखौ नायनो हानायनि थाखाय आरोना जाय नायदों आरोना गाइसमोन ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामजोब गासिखौबो गावसेबजोबनानै होदो आरोना गाइसमोन सापर्ट खालामलायदो आरोना गाइसमोन बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय